बायनाय कहरजौ मगासिनि थिनांनि लामानो ता केबेंनि जिनि थिनांनि लामा जे केबेंनायनो जों बनि बागिनो जोंबो कम तंला मन बायनो जों जत पालबासो खायनाय दिनि न हाबु बुखानि लेरिवो जत फाइमांदो थांनानै बागिनाय बेलायनो हांबाय मन जों दिनि लेरि नायखो तंलेरि अ जागा आकानि आमनि जत पाखक तायबिको नगो तंगि बाहायनो दिनि थांतानि कलपेटे दिनि मायगनो हाबु बुखानि कलपेटे जों जत थांता खायनाय म थांतानि मारिनो जों थिप्लायसो जों नांनाय दिनि मुकुं बाराव थिनि नाय तंबाय लागलो बेसानो पासाया साबाय थां दिनि हाबु बुखा ini lagi orang lain, kamera sini nanya, kamera macam nanya. Jadi dua paham cara lain, jangan kalau cara pergi nanya. Mari mari sini, kami ambil tong merona. Sasar itu hasan itu guiunan, mungkin kira mari lain, bahan lain kahar tu. Mungkin jadi tangan ini mari, jadi unis dua paham jadi bukong para niran. Sarung tang sana yang terjot, tangnya tak buka di sana, jadi orang tangan mari jotnya yang presiden ini kau jauh. Mau jelasin, hanya tanggalnya, ergen jorano, tapi sahabat saya jorano tidak terjadi pun itu apa? Tapi pun ciri pun itu apa? Mana? Yang aku, mau jelasin, ciri ha, bukan sahabat baik tang Thailand, mau jelasin apa? Itu semua giran mana? Sungkai mana kia, sungkai mana nasihat, ciri baik Thailand. বেলাইনা হামবাই তিনি 11 তারিখ ফেব্রুয়ারি 2026 মসুং কুমুলুং সিন্ডিকেট কাইসা বাইক রেলি খাইয়া নাইমেনিसिन কাইসা नाहारमु आबों का जों साइमन टाबुक अ जे जों टाबुक जे बासै टामन अ जागा आंका सिनि टीटीआरसी सिनि हेडक्वार्टार जों साइमन अबो कुमुलुं अबों का पिसफुल जागा अ जागाव किछुदिन रमै किछु बड़ रक अशांति खाइया नाय तमानि आबा हाइके जों একটা পরিস্থিতি নুজাক তমনি আবনো जों টুটলি जों আবনো সেলেঙ্গো তাই আবনো जों কেবেঙ্গানি বাগैनो जों तिनि अ जागाव एज ए तिप्रामथा बुबाग्रानि वारियर्स इंग्लिश जों तिनि अ जागाव सिनि तिप्रामथानि जे उदत वारियर्स कुथुम लायनाय अ जागाव कासे जों शांति प्रिनो कासे बाइक रेली खाइनि बागै जों तिनि अ जागा इनिशिएटिभ नाहालायका तिनि अ रेली खाइमानि अबनो कासे सिन नाहारमु जे सिनि खुमुलुं अ सिटिओ जों একটা তিনি সিমিয়া जों पुलानि सिमिनो तिप्रामथाव टीटीआरसी क्षमता फाइमानि सिमिनो जों चेष्टा खाइ दङ बा खाइयो दङ बा खाइयो थानाय बिसकांनि सालाबो जे जों खुमलुंनो तेम नायथाव खाइति सानानि तिनि अ जागाव आ नायथावखे खाइया थां तिनि किछु बर माने ओइ सिक्रेट भाबे तिनि बर तिनि जेबे खेव जागाव तिनि खरचा बर चाइतो गई दङ जे खुमलुंनो जे सेकेपनो अशांति खाइनि बागै तिनि आं बर तिनि चैलेंज खाइ साना मुसुगो क्षमता जदिन दं खांके माथा मयदानो फायदि हाइसि बरकनो नगो थांगि सिक्रिवै तिनि अमायके सिनि बरकनो हुमकि दुमकि रुइनाय कयदिन आगे जों अ जागा नुखा जे अ जागाव किछु बरक 50-60 जन हाय बरक तिनि अ जागा फायनाय पुलिस बाहिनीनि फान बायके बरक बनि साहाय्य नावनाय तिनि तिप्रामथानो अनेक किछु भाबे तिनि बरक सालांका अनेक किछु भाबे बरक हिनका बुग हायमा हिनका किन्तु जों तावबो सिनि डिसिप्लिन आबनो जों नारगि दंखौ किन्तु जों जेफ्रो जों যদি ডিসিপ্লিন বাইরে যদি থানায় বাগিছেন বাধ্য খাইকে আंके नों आं सानाय अ जागा जे कयेक जना आ मंडली प्रेसिडेंट हिसाइमिया बरनि प्रति आं सानानो मुजुं हाइसे खरजाके दङ जे राज्य स्तरनि खरजा नेता बयबो चेष्टा खाइ दङ जे खमलनो बाइके नष्ट खाइने तिनि যদি आ चेष्टा ना যদি बन्द खालाय आंके जों तिनि स्राय अ रेली खाइनो बिसिन दिखे बारदारनाय जे मयदानो फाइदि जों फुंनाय सामनि फानतं आबो हाइके जों चैलेंज खाइके आंके जों आ चैलेंज तो जों हाइनो सिरारके तंगलाक आबो जों स्राय साना मुसुङो जों दाबो डिसिप्लिन दंखो डिसिप्लिन बंग खाइनो बगिसनो बाध्यता खालायदे हाइसि तिनि अ जागा बाइक तो अनलिमिटेड जों अ जागाव पुलाके 300-400 जना जों टार्गेट फाइदोंमोन दाबो आबोन स्राय गोबां प्राय 1000 हाय बाइक दाबो फाइदोंखो आबोन बगै जों 10टा टाइम रेमानि किन्तु सिनि बाइक लामाराव फाइदोंखोनि खामानि बगै जों दाबो सिनि रेली स्टार्ट खालायखो ता किसान नासिङै जे प्रसिन बर सफैबायनाय रमदि 1000 हायसिन आरो बर फाइजन একটা সম্ভাবনা दङ তিনি बर फाइमेन यागुलन जों जागने रेली खालायाव और जों तिनि नायनाय दि और जों कुनु कन्सिस्टेन्सि या सुजाकक जों तिनि अ जागाव गायसनो जों बरनो रिंखा जे खुमुलुंनो जों दिनो नायहतक गोतां गोजां तनानि बगै बया जदिन जों और सिपचारना गाके जों जतनो फायदे जों तिनि आगुगै जों जत लुकुरकनो चिनि पिसफुलिनि बागै जों जत बरनो कबकनाय जे आगामी दिनो
বড় রক ডিসিশন না নাই সাবনত লগিনাই রিয়া হইছি তিনি ও জায়গাও সিকরি সকরক খাইনাই ও জায়গা তিনি হুমকি সুমকি খাইনাই লাথাবাই কাম তাম মানি রক বাই সিকরি সকরক খাইনাই তিনি ও জায়গাও বড় নিবখানি হইতে বুবাগ্রানি হামজা কোন কেবতলাং মাংলা তিনি আবনো जों तेवसे बर जाते मिस लिडिंग या तुखे मिस गाइडिंग जाय तुखे बरन तिनि जों सय कुबुइ लामानो फोरनानि बागैनो जों तिनि अरेलि आबोनि बागै अ जागाव तिनि जों केबनो रिया बाट जों अमा हायगोन जों चेष्टा खालायगा जे जों ससियेल मिडिया नि माध्यमे बनो जों रिंखामियाव तिनि अ जागाव प्राय 1000 ऊपर बाइक फै दङ